एसे सुखुवा सुखुवा गरमहाय दिनैलाय, लोगोबो गैया माबो गैया, कलेजफोराव थांबाय बायनोबो। र'हाय, आं मैनाथिखौनो फन खालामनोसै। हेलौ मैनाथि, जोंहानाव फैहाय, बरिं मोनथारदों आंखौ, लोगो गैया मा गैयानो। फैहाय जोंहानाव दसे। नै लोगो, फैलायबायहाय आंबो। फै मैनाथि, फै, जिरायफै बेयाव। औ, जिरायबाय दे। मानोथो सुखुवा सुखुवा मोनदोंमोन नोंलाय? बुंलाय लोगो। माथो बुंबावनो, बयफ्रेन्डबो गैया, मोजां मोननायबो गैया। सासे बानायना होदोहाय आंनो लोगो। माबा बारा बारा सुखुवा सुखुवासो मोननाय जालांबाय आङो बरिंनो। लकडाउननिफ्रायनो जादोंहाय बाल। कर'ना ना मा जायो, बेमाराबो दंना गैया फोथायनोनो हालायलाङा आङो। औहाय लोगो, आंबो बयफ्रेन्ड थानायखायसो रायलायबायना थायो, नङाबाथ' खामानि दामानिखौबोथ' मावनो गोसोआनो जाखाया। ओंखायनो फनफोरखौनो रायलायलाबायना थायो आङो। र'हाय, आंनाव सासे सेंग्रानि नाम्बार दङ, होगोन र' आंनो, नों लाबानो जाबाय। मानसियाबो मोजांहाय, बुजिनायनो। लाबानो जाबाय नों नाम्बारखौ। Thank इउहाय लोगो, नों बानायना होनायखायसो मोनगोनहाय आङो, नङाबाथ' आं जोंफोर बायदिखौ नायसनलाबायानो रावबो। बे बाराव लोगो खामब्रेंगा खुमब्रेंबाबो लाथारगोनहाय आङो। लकडाउनफोरा जोबस्रुलायलांबा स्र'नो हौवा सौवा गारगोनहाय आङो। मोजां मोननाय सोजां मोननाय गैया आंजों। नोंबो फाग्लि फाग्लिहाय बेथोबो लोगो। जागोन दे जागोन, लानो हागोन, सासे बानायना होगोन ना आङो, सिन्था खालामथारनाङा नोङो। दे बिदिब्लालाय लोगो, आं थांथ'नोसै खोमा दे। दायो आं नोंनो वाट्सएपाव फट'खौबो नाम्बारखौबो हरसिगोन दे ना लोगो, आं दा थांथ'नोसै। दे बिदिब्लालाय लोगो, थांथ'दो। साहाफोरबो फुदुंना होनो रोङासै, बानायानो बारा नालाय आंनाबो। जेबो नङाहाय लोगो, बेफोरखौनो सानलायलायबाय थायो नामा? जोंनालाय जाखायो। देनां फुदुंनानै लोंगोन आरो सानैजों ज'नो। नारजिजों अमाजों जानानै फैखादों आं उदै बेलदांनो। दे बिदिब्लालाय लोगो, बाय। दे बिदिब्ला, थांनोसै आङो, बाय।